Lain tam lain lain no. Lain. Lain ta to de ko ne tan. Oh jarago je lahar kim botok khale mani tam no ti khale mani Oh जों दिनै लाहार गथक बायमाने इखोनो जों आतिसाङै जों आतिसानि जों अनेक दीर्घ दिन धरेनो जों दिनै रामपद जमातिया बरक रमान स्क्रिप्ट जाजाया नै बरक देवनागरिक बायसि हर जागाव दिनै त्रिपुरा हाबो बरक देवनागरिक नो सि बरक सरकारि भाबे बरक दिनै सरकारि भाबे सि बरक उनाव आम क्लाइ रसनै गुसिद क्लाइ रसनै नै आं माने कारनैनो जों दिनै गनि बिरुद्धे जों बिक्षोभ मिছিল माख्लायनो हा इखे जों देवनागरिक नाया नै सिनि हर जागाव रमान स्क्रिप्ट जों नाङो नै आन्दोलनखाय जों करबक डिभिजन आतिसान जरब फैदो इंको जागा जे नरो तिनि नुकजां माने नरोनि आतिसानि फ्लेग खाय काबा जे नुकजां माने आबो स्टुडेन्ट नाव नरोनि लगी दं केबा ओ जागा नरोनि पार्टी सिमिता सान ना स्टुडेन्ट ना तिबरा नरो खमनि जों तले नायदि जों तले पार्टीया जों तले कायसा जों आतिसा केन जों कायसा स्टुडेन्ट अर्गेनाइजेशन सि जों हर जागा जों कोनो पार्टी बाय इनभल्व नै माने हमले सिनि और जागा जों गत समग्र सारा त्रिपुरानि सिनि सारा 12 लाख त्रिपुरा सानो तै जों कायसा स्टुडेन्ट अर्गेनाइजेशन सानो इके और जागा सिनि कोनो पार्टी बाय कोनो सिनि लिंक नै जों काने हमले जों सुदु और जागा एकमात्र सिनि नाहरमोन सिनि त्रिपुरा सानि जे सारा 12 लाख जे फराय थानाय बरनो बाहायके और जागा देवनागरिक याखे खालायै दिनै रमान स्क्रिप्ट बायखे जों फराय थानायखौ सिनि नाहरदों नरोनि माने जे lahar kim botok लाइजाक माने सालबोसो गनि खादों आमा जों सुदरन यो करबक डिभिजन सिनिया जों सिनि आरो सारा त्रिपुरानो सिनि आतिसा स्टुडेन्ट अर्गेनाइजेशन थाइके जों सारा त्रिपुरानो जों आन्दोलन खालायजानाय जे जों सिनि रमान स्क्रिप्ट जे माइया साक जों आन्दोलन खालायदों आनि सिनि मोनखेनो सुबेन्दु जमातिया आं सेन्ट्रेल एक्जिकिउटिभनि भाइस प्रेसिडेन्ट